thumbnail आरो टाइटेलखौथ' नुखाबायानो थ' नोंथांमोननि सिगां आं मोनसे आपडेट भिडिअ लानानै फैदो थ' भिडिअखौ जोबजासिम नायबा बुजिनाय नङा आरोना थ' फार्स्टआवनो नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ एसे खोनासंना लाबानो जाबाय थ' मा बुंखो शिवली महिलारी मेडामा सासे देरफुनाय आइजो ना आरो बिथाङा डिग्री गोनांबो दा साननाय हनायखौ जोङो रिजायनानै नायोब्ला बिनि बिसायनिफ्राय बिसिनि सान्थौआ साबसिन मिथिबाय दिनै मन्थ्रि मोननो हास्थायदों मन्थ्रि मोननोला हयथ' खामानिखौ मोजांखौनो मावगोन खोमा नैबेखौबो आं सानदों रायजोफोर नाथाय आं सिदा बुङो बड'लेण्डनि थाखाय हाग्रामा महिलारिया गनायजाथाव नङा हाग्रामा महिलारिया बड'लेण्डखौहाय माब्लाबो सापर्ट खालामा मिथिबाय दा बेनिखायनो आङो बुंबाय थादों सिगांनिफ्रायनो BPF पार्टी थायोब्ला बड'लेण्ड जाया UPPL पार्टीया एसेबां नेवसि जादोंब्लाबो बिथांमोना मा होननानै बुङो बर' जातिखौहाय नेग्लेक्ट खालामाखै बड'लेण्डनि लामाया UPPL पार्टीयाव गेवनानै दंखायोमोन नाथाय सापर्ट खालामैनि थाखायसो UPPL पार्टीया जेननो गोनां जादों आरो मोजां पार्टीया देरहाखानायबो नंला बे समावहाय मिथिबाय दा जेरावहाय मेसिननि गेजेरजोंहायनो नासयनो हायो आरो गोबां नासयनो थांगासिनो दङ ट्राइबेलफोरखौहाय नोंथांमोनालाय माथो बुजिदों नोंथांमोना आंखौ गाज्रि मोननो मोना आं जेबो मिथिया नाथाय नोंथांमोना गाव गावनो साननानै ला जोंनि बर'नि गेजेरावबो धोरोमनि दावराव दावसिया फैगोन ना फैया जेराव आसामनि नायबिजिरग्रा आसामनि दैदेनगिरिया बे समावहाय जेपि नाड्डा जानो थांगासिनो दङ मिथिबायना नायलां नोंथांमोना हयथ' फैबाय थानाय ख्रिस्टमासावनो नासयनो हागौ ख्रिस्टियानफोरनि सायावहाय बर'फोरनि जायगायावबो ओरैबायदि डेन्जारसो नायलांदो नोंथांमोना मिथिबाय बे भिडिअ क्लिप्सखौथ' नुखाबायानो ओमफ्राय आरो मोनसे बावदों आरोना बे भिडिअ क्लिप्सखौबो एसे नायना लाबानो जाबाय मा बुंखो जोंहा दाख्लैनि इलेक्सनाव UPPLआ जेनबाय 0-0 मारिबाय लोगोसे जोंहा नाथाय जेनबाय होननानै UPPLनि सापर्टारफ्रा दिनैसिमाव माने खामानि मावनानै जागासिनो दं मोजाङै उन्दुगासिनो दं लोगोफोर बिथांमोना रंजा बाजायै नाथाय बिनि उल्थायै जोंहा बै सानैथि BPFनि सापर्टारफ्रा बिसोरसो बांसिन दुखु लोगोफोर बिसोर दिनैसिमाव माने कमेन्टखौ खालामनाय बायदिब्ला बिथांमोना उन्दुनोबो हाया जानोबो हाया लोंनोबो हाया लोगोफोर UPPLनि सापर्टारफ्रा मा सिन्था खालामदों बिनि बांसिन बै BPFनि सापर्टार माखासेफ्रा सिन्था खालामनानै उन्दुनोबो हाया जानोबो लोंनो हाया लोगोफोर दासो मोनदों दा नोंसोरो UPPLखौ फेजेननायनि मजाखौ दासो मोनदों दा जोंसो जानांगौमोन उन्दुनो हायो जानो हायो लोंनो हायो नाथाय बिनि सोलायै नोंथांमोनासो उल्था एकदम जादोंना लोगोफोर जानो हागौ बे भिडिअ क्लिप्सखौबो नुखाबाय ओमफ्राय आरो मोनसे बाव दोङो बेखौबो खोनासंना लाबानो जाबाय बे भिडिअ क्लिप्सखौ एसे नायना लादो आरोना UPPLजों रायजो राजाफोर गैयालायनो जायनो गोहो दं बेजोंनो रायजो राजा दं सासे बिराद गिदिर दैदेनगिरिया बुंदों दै बे बाथ्राखौ आङो नामखौ मख'थ'ला आं गोसो जायाखै नामखौ मख'नो बर'निनो सासे लिडारा बुंदों आरो मानव गेदेर हाग्रामा महिलारी बिथाङा गोहोआव दङ बिथांजोंनो रायजो राजाफोर दङ थिग दं बेखौबो मानिबाय जोंजों 2015 सननिफ्राय दिनैसिम 2015 समाव जोंनो हाजार हाजार मानसिफ्रादि भट होबाय बिथांमोना सोर बिथांमोना रायजो राजा नङा फैयै फैयै 2020 सनाव जाय रायजोफ्रानोखि जोंनो हाजार हाजार भट होनानै 11 जन MCLA देरहा होबाय UPPL दलनिफ्राय बिथांमोना सोरमोन बिथांमोना रायजो राजा नङामोन ओमफ्राय MP इलेक्सनाव देरहा होदों MLA इलेक्सनाव देरहा होदों लागातार देरहाबोगासिनो दंमोन आरो UPPLआ BJPजों एलायन्स जानानै दा बिथांमोना सोरमोन रायजो राजा नङामोन ओमफ्राय फैयै फैयै 2025 सननि जे काउन्सिल इलेक्सन दा बे इलेक्सनाव जोंनो जे हाजार हाजार रायजो राजाफ्रा भट होबाय नो डाउट जों जेनदों गोबां समस्थिफ्राव जों जेनदों आरो देरहादोंमोन
7था देरहादोंमोन खाम्फासारा थांनायजों दा 6था दं दायो जोंनाव दा बिथांमोना भट होना देरहा होबाय बिथांमोना रायजो राजा नङा ओमफ्राय जाय समस्थियावनोखि जेनदों हाजार भट होदों जोंनो ओमफ्राय बेब'थाना मात्र 1000 1500 अबावबा 2000 अबावबा 3000 ओमफ्राय BJP जों BPF जों जेराव जाय समस्थियाव ज' जानानै जोंखौ फेजेनदों हाइस्ट टु हाइस्ट 5000 भट डिफारेन्सआ दिनैसिमबो बै रायजो राजाफ्रा इन्टेकआव दं जोंजों बिथांमोना जोंखौ नागारनानै थाङाखै ओमफ्राय बे खेबनि एसेम्बलि इलेक्सनाव जोंबो हाजार भट मोनदों हाजार भट मोननानैबो जों जेनदों माने बेवहायथ' रायजो राजाफोरा मोनथिखाबाय ट्रिपल इन्जिन BJP BPF AGP मोनथामजों लोगो नांनानै जोंखौ फेजेनदों बेथ' गोदान बाथ्रा नङा दा बिथांमोना रायजो राजा नङा जोंनोबोदि हाजार भट होबाय जेरावहाय बहाबा 60,000 50,000 30,000 बै भटआ मा रायजो राजा नङा मानो होननो नागिरो माबे एंगेलखौ नायनानै बुंनो नागिरो जि UPPL दलजों रायजो राजाफोर गैया मानो गैया बिथांमोना दिनैसिम इन्टेकआव दं बिथांमोना इसेबो लोर सोर जायाखै आरो बिथांमोनानो भबिष्यतआव जोंखौ सापर्ट खालामबावगोन नायबायल' था जेनदों जों नो डाउट जों गनायना लाबाय जेननायखौ जों एक्सेप्ट खालामबाय बे नङा जों एक्सेप्ट खालामदों जों सिरि थानांगौ जों खामानि मावा जों सारेन्डार जानांगौ बे नङा जों जेनैनो सानसे देरहागोन आरो मोनसे समाव जोङो सरकारबो दैदेननो मोनबावदों दा बे एथ' गिदिर आसनिखौ जोङो लन्च खालामबाय प्रमद बर' बिथाङा दिनै बेफोर आसनिखौ रायजो राजाफ्रा नो डाउट मोनजोबनो हायाखै खिन्थु फारि मोनबोगासिनो दंमोन खिन्थु जोंनो चान्स होआसै 5 बोसोरावनो जोंखौ बिदाय होदों दा बेफोरबायदि बाथ्रा जानो हागौ भिडिअ क्लिपफोरखौ नुखाबाय बेनोमोन आरोना सोर मा बुंखा बेखौ आपडेट खालामना होबाय जास्ट ओरैनो आपडेटनि थाखायल' लाना फैनाय जादों बे भिडिअ क्लिपखौहाय थ' जिखियानो जाया माथो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरो बांसिनानो भिडिअखौ नायना थाङो नाथाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामा जायफोरा चेनेल गोदान नायफैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय थ' बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन नामा दिनैनि भिडिअआ एसेनोसै बाय लोगोफोर